ताल फाइके केनो रोड ब्लक हाथी बारसा थांका केनो रोड ब्लक हिनलायै तिनी NLFT 80 ब्लकनि बिसिंति 72 आवार्स नि बागै रोड ब्लक खाइजाकमानि हाइकेबा बरकनि बिसिंतिनो मानथाइ सकथाइ रकनो तैयै बरक याकलक तैमानि केफिलि फाइमानि याकल बरकनि मानथाइ सकथाइ रकनो कक सालाइमानि बिसिंति ताबुकबो मानियाखौ हिनि तिनी लाहार कतरो रोड ब्लक खाइलाइमानि लामाव नखारै आचगै खरां बिसालाइमानि चिनि मानथाइ सकथाइ रकनो रियाखाइ रोड ब्लक फियक जागलाक हिनि फियाबा तिनी अबनो सावै खनारिका फाइनै बसकां तालनि 1 तारिख सालमारिनि जराव हायकेबा 12टा तामफ्रोनो तिनी ओ याकलक तिनै तंकसाङो किफिलि फाइनै रकबाय मालायै कक सानानि बागै काइसा नोटिफिकेशन रिजाकमानि ट्राइबल वेलफेयर डाइरेक्टरनि बिसिंति फियाबा ताबुक अबनो बरकनि बिसिंति मादेमानो मानिया बरकनि सानमुं फियाबा अबनो बरक ताबुक बरकनि सानमुं मानियाखाय चुराइबारि गेद थांगै लाहार आचगै रोड ब्लक खाइनाय हायकेबा अ चुराइबारि गेदनो जों तिनी रोड ब्लक खाइनाय हायहिनि सावै खनारिका कक्थुम थुमनाय कक्तमा थुमनाय रकनि बिसिंते तो लेखा पढ़ा करी जाजा नरा मीडियम बिसिंते बन सिनिजा दे तोनो बरा ओरिजिनल दरा डेवलप दर रे तम हिने खा मिथिंग दे फाइला हा जे मने राम लखन बनबास थांपो सरपनाखा काइसा महिमाया रोगलागे होइरा ने खलाइतिर सुना खलाइना नाइला जों अब सिना करिजा जों तो मरको जा जों बलं बर सिलाइ खाइना जों सियानु गया जाबा हाइनि बागै जों जे मने रावण दंस खलाइना सरपनाखा रामनेरो थांपुरो किन्तु महिमाया रोगलानो थांगो अबनो केबो अमला किन्तु बा सरपनाखा इने साइमाला हाइकाय किन्तु बो खलाइगला खामो तबो जों काइसा बरंनि बिसास काइसा एमांनि कोनो जों मा बिसास मा खलाइना एगेन तबो सोमों आसागै मानो बको बराबर मिनिस्टर फाइना काउचे काइसा बराने एप्लीकेशन बाइसे बराने खामि ठीक जागे बरा रसला बराने हांगास्टाय ना अबा काउचे साइ मानो ताको ताइ बकोरा कोनो अमा हाइबे जों आजबे चिनि चबा तंगला को जिदिनि चिनि अ जागा सैजाक तो काइसा ए 7 तारिख 12 26 26 इंगाय अमा इंगा तिनिनि डेट जों मालायनानि डेट दंखा चिनि बिगा मालायनि डेट 1 तारिख 9 2026 12टा PM जोंनो मालायनानि जरा रेखा अपनि बगै जों गुबै देवनो एमां देवनो मोगथां देवनो अपनो जों तबो बिसास खलाय मायाखौ काइसा बर काउ रेखा माने अब जबानो जों नारंनानि काउ उचित अब अंका काइसा जत गवर्नमेंट नि रूट बताओ सरकार नि आइन बताओ अपनि जिदिनि आइन नि बारा जिदिनि अंथाला हिंगाइका जोंनि थानिनो साया खलायना अबनो आं जतनो सिरना मचङो हाइनि बगै जे जाना किचिनि एयो बिसकां 1 तारिख जिदिनि चिनि सिलेक्शन तंगो जे नाव थाय आइखैखाय जों बाय कोनो सिलेक्शन नि बगै काउक साया हिंगाइखाय जों हाइनो हाय ताबगलाय हासाम आगरतला हाईवे रूल सिको चोराइबारि गेट जातोक चिनाय आसाम निबो त्रिपुरा फाइमै आताय चोराइबारि गेट तेबनो इनफरमेशन रेगला तेबनो नोटिस रेगला अबनो आनि किसारमो तिनि जोरा तयो तिनि जे हांगा स्टेट नि प्रोग्राम नि अब अंका जे काइसा बरो काउ रेखा चिनि मानगोनां ट्राइबल वेलफेयर डायरेक्टर साहब तना बिनि लिखित भाबे नोटिफिकेशन रेखा अमनि बगे तिनि जोरा तयो हांगा स्टेट न अदर काइका थैंक यू वेलकम हामबाय